Hello guys, biang nur jumpa production lain serko boy kamu tapai. Tu guys jenis video konser jebda sunai langda legaper. Da guys menang mencek menang naik itu mana exam tu kah? Mana gua hati orang kenang ga? Karena senang lama jaman jaman jebda sun video ko da guys mana tang bas kenai nak kenar nah bicing kau. Da bicing hai ni, mana bicing hai ni. Bora biau bus station ang mana biang da. Bicing naik hagan. Da guys mendam mukra kan ini nak ni, wow guys, ini ni nak ni, pura ni biom mukra na, pura mukra biawai, nubai na, mukra besar ni, nubai, pura mukra biaw, nubai na, siapa ni, nombor nubai, nubai, ni kabar, con vào lòng bên này. Kalau kau berangkat Guwahati nanggasnya, biasanya lawai taman tu berna. Angga dah mana exam ini tanggan, nih jenis pura mukra kan dah, benar? Lega, ini ni, benar ni ber. Dah bisni jaga jaga bukan apa mukra kan, mana tayar nah. Nih, sebenarnya. Đang exam ini tanggan kuat joai, bom tawaran naik. Saya kadang nak like video exam ini kita jangan senang nak beda benda video konten saja guys men ini dah mongol ni bayar mongol ni bayar ni mukra mana ini mukra ni Rani, mana lagu ber, bena, bena, ayo bas pergi ni, boleh bas senang kena, dah ni bas fungsi na, si pasar manhang kan am dong oh bicing ai ni datang sinar na buat yo nah ada bas umpai
Logover nih berbeda ya berlong mode benar-benar Nah, gare om share na logover karena sini nomor pura. Tuh guys, dinihai nih मोनफैबाय बिथिंहाय nih di kom tower लोगोफोर बेनो आरोना पुरा जालुकबारिनिफ्राय गारि मोनो आरोना बेयावहाय पुरा मोनफैबाय आरो दायो माने नैबे जायगाया नयलाय नुबायना नैबे पुरा लामायावनो दङ आरोना लामाया ओमफ्राय दा बेखिनियावनो ओमफ्राय नैबेनो आरो एग्जाम सेन्टारा बेनो नायनो हागोन दा नैबे नै जायगाया जोबोद मोजां लोगोफोर नुबायना टेनसन गैया खाथियावनो नैयाव दा मानसिफोरा जोबोद दङ नै नायनो हागोन नुबाय दा इयाव मानसिफोरा माने इयाव थानानै माबा खालामगोन आरोना आंनिया दा एग्जामा माबायावसो दुइटायावसो दा जाथ'वाखै दा बेयाव मानसि जायनिया सिगां दङ माने सिगां जागोन बिसोर दा दङ आरोना इयाव दा माबा जाना दङ इले माने इयाव नायो माने नायगोन आरोना इयाव नायनानैसो हाबहैयो इयाव फटक आधार कार्ड नांगोन आरोना ओमफ्राय एग्जामनि एडमिट कार्ड नांगोन ना to guys bisa दा आरो आङो सिङावथ' देखायनो हाला दा देखायगोन दा लोगोफोरनो दा एग्जाम जायैनि सिगां बेयावहाय साहा लोंनो लानो लुगैदों साहा लोंसै आरो दा बेवहाय नै दा मा होनगोन बेयो दैमा गाखा बेवहाय नै यहाँ पर क्या क्या मिलेगा इडली डोसा पूरी हाँ देख सकते हो देखता हूँ इसमें दा आङो दा इयाव हाबनानै जानो नागिरदों आरोना
जोबोद माने मोजां जायगाया नुबायना लोगोफोर बेयाव बाहाय ब्रेकफास्ट खालामना लानोसै ओंखाम नै नुबाय नैथि नायनो हागोन नै पुरा जोङो दा इकम टावारखौ बारबाय माने बाहाय नै दा जोंनि लोगो दोङो अबिनाश शर्मा आरो बिथिं गौरब ब्रो जानाय दुखानफोरखौ नायनो हागोन गुवाहाटीनिया हा गाइस नै दाउब'फोरा मारै थायो बेयाव गुवाहाटी जोङो नै जाहैबाय आरोना नै Guwahati sir guys man. हमारे रूम कहाँ है रे ब्रो हम तो थक चुका है गाइस वहाँ पर देख सकता हूँ तो गाइस यहाँ देख सकता हो हमारा रिपोर्ट हो गया रिपोर्ट टाइम जासिगोन ना दा जाथ'वाखै केने के खबर हाल चाल भाई आज मैं बहुत टेंशन आ रहा हूँ मैं खूब पढ़ा मैं जस्ट मैं एग्जाम दिवा एग्जाम दिवा कन्फ्यूजन हो गया हाँ কি সাবজেক্ট আছে আজি मोर कोर्स तो एआई আছে आर्टिफिशियल इंटेलिजेंस वाओ गाइस ये हमारा भाई एग्जाम देने के लिए आ रहा है गुवाहाटी में और हमारे देने के लिए आते हैं ये देखा इधर दिखा तो ये इकम टावर है हम यहाँ एग्जाम देने के लिए आते हैं आज हम सबका एग्जाम है इसलिए हम सब आए हैं एग्जाम देने हाँ गलती से इकम टावर लेके नायनो हागोन आरो ना बेयाव पुरा माने मानसिफोरा दा एग्जाम जालायसिगोन आरो ना जोंनि नुबायना ई स्टैंड फॉर इंटरनेट कॉम मतलब कमर्शियल